बे समाव बयनिबो सिगाङावनो जोंनि गेजेरसिनाव थानाय आफा इसोरखौनो हामबायनो नैथियावहाय बेयाव आंजों लोगो लानाय साफ्रोमखौबो आंनि बे गस्पेल मेसेन्जार चेनेलनि जानानै आंनि गोसो सिंनिफ्राय फोरबोनि मुङाव अननाय सिबिनाय लोगोसे गोजोननायखौ जासिबाय। दिनै थारैनो नोंथांमोनखौ बेयाव लोगो मोननानै आं गोबांथार गोजोननाय मोन्दों मानोना इसोरनि अननायजों जों बे मोजां समखौ मोननो हाबाय। बे मोजां समखौ जों नेनानै थानाय बायदि इसोरा जोंनि थाखाय होबाय आरो गोजोनथाव बाथ्राया बेसो आरोबाव जोंहा गोबां समनिफ्रायनो जोङो इसोरनि सिबिग्रा न'आव थांनानैहाय जों इसोरनि मुङै मेथाइ रोजाबनो इसोरखौ बाख्नायनो इसोरनि गाहाम बाथ्राखौ जों सोलोंलायनो मोनाखैमोन। नाथाय दिनैनि बे रबिबार समनिफ्राय जोङो बेबायदि इसोरखौ बाख्नायफिननो जों समखौ मोनबाय। नाथाय सारा बुहुमावनो दिनै कर'ना भाइरासनि साग्लोबनायाव बेबायदि लकडाउन होनायनि जाहोनाव दिनै भारताव माखासे नेमखान्थिफोरखौ जों बेवहाय गिर्जायाव दिनै इसोरखौ बाख्नायनो मोनगोनबाबो जोंनि थाखाय माखासे नेमखान्थिफोरखौ होदों। जेरैहाय बेयाव थाङोब्ला जोङो डिसटेन्सखौ जों मेनटेन खालामनो नांगोन। बेवहाय जोंखौहाय मास्क लानो होदों जाहाथे जोंनि रायलायनायफोरनि गेजेरजों जे भाइरासआ जेन बारदेरलांनो हाया बेनि थाखाय लोगोसे सेनिटाइजार बाहायनो होदों। सरकार जे आयेनखौ जोंनि थाखाय मोजांनि थाखाय दानानै होबाय जों बेखौहाय फल' खालामनायनि गेजेरजों जों इसोरखौ बाख्नायनि जों बे समाव इसोरखौनो दान्दिसे सम जों सोलोंनि। दिनैनि बे रबिबार समाव आंनिसिम गोबांथार आर'जनि खावलायनायफोर सफैदों। बे आर'जनि खावलायनायफोरनि मुंखौ दाहाय आं फरायथिना होगोन फारि फारियै। नाथाय बिनि सिगां जों इसोरनि गुसुं रावजों बे समाव जों सोलों। जों दिनैहाय बे समाव बाइबेल सिरिजों गुसुङै सोलोंनि कल'सियानि 3 बालाबनि 12 आरो 13 सिरिखौ जों बे समाव नायनो मोनबायब्ला आं फरायनि जिसुनि मुङावहाय नोंथांमोनाव बाइबेल दङब्ला अननानै फरायनो हागोन नायनो हागोन आं बेखौ मिजिंथिबाय। जेयाव फरायनि जों नोंसोरो इसोरनि मानसिफोर जोङो दिनै इसोरनि मानसिफोर जों इसोरखौ अनोखाय इसोरनि फल'वारखाय फोरबोनि फल'वारखाय जिसुखौ जोङो नागिरग्राखाय बिनि अननायजों बिनि मावनायफोरजों जों थाबायग्राखाय बियो नोंसोरखौ अनो होनना बुंदों। फोरबोजों थानायखाय जिसुजों थानायखाय जोंखौ इसोरा अनो होनना बुंदों आरो गावनि खालामनो बियो नोंसोरखौ सायख'बाय। दिनै जों इसोरखौ सायख'नानै जोङो इसोरनि हमथाबना थादों बेयो नङा। नाथाय जोंखौसो इसोरा दिनै सायख'नायनि गेजेरजों जोंखौहाय गावनि गांखंआवहाय बोजबनानै लादों जों बेखौ मिथिबाय। बेनि उनाव मा होनो बेनिखायनो नोंसोरो गोसोमानि जों अननाय अनखांनाय दद्र जानाय गुरै जानाय आरो सैसोनो हानायखौ गानदो। जोंनि जिबनाव दिनैहाय माखौ जोंखौ गाननो होदोंमोन मा खसाब गाननो होदों जोंखौहाय नोंसोर गोसोमानि जों अननाय जोंनि जिबनाव जों अननायखौ लाबोनो नांगोन। अनखांनाय सोरबा माबा दुखुआव दंब्ला बेखौ जों अनखांनो हानांगोन। जोंनि जिबनाव अननाय थायोब्लासो जों अनखांनो हागोन। सोरखौबा गोग्लैनायखौ गाज्रियाव थांनायखौ दुखुआव थांनायखौ जोङो मा हेफाजाब खालामनो हागोन अननो हागोन। बिनि उनाव मा होनना बुंदों दद्र जानाय जोंनि जिबनाव जों दद्र जानो नांगोन ना अनजाग्रा जानो नांगोन। गुरै जानाय जोंनि रायलायनायफ्रा गोदै जानो नांगोन ना अनजाग्रा जोंनि रावफोरखौ खोनानायनि गेजेरजों जोंखौ जों सिनायनो हायो बे इसोरनि मानसि बेहा अननाय दङ। संसारनि मानसिया जोंनि रायलायनायफोरनि गेजेरजों जोंनि दद्र जानायनि गेजेरजों जोंनि अननायफोरनि गेजेरजों जेन जोंखौ सिनायनो हायो जों दि इसोरनि साफा साफा मोजां बिसाफोर जों बेखौ दिनैहाय सायख'होनि गाव गावखौनो। बिनि उनाव मा होनदों आरो सैसोनो हानायखौ गानदो। जोंनि जिबनाव जोङो जोंफ्रुनायफोर हरखाबै लाबोलासिनो जोङो सैनो हाग्रा सैसोनो हाग्रा जों गुरै खालामनि गावजों गाव सैज्लाय आरो नोंसोरनि सोरबाया सोरनिबा जेंना दाय मोनब्ला निमाहा होज्लायनो गावजों गाव जों सैज्लाय जों सहायलायनो हानांगोन। सोरनिबा सायाव आं गोरोन्थि नुयोब्ला बेखौ आं निमाहा होनो हानांगोन। अब्लासो आंनि जिउआव बिथांनि जिबनाव गोजोननाय मोनगोन आरो जों अनलायनानै थानो हागोन। फोरबोआ जेरै नोंसोरनि दायफोरखौ निमाहा होदों बेबायदिनो नोंसोरबो गावजों गाव निमाहा होज्लाय होनना बुंदों। जों संसाराव थांनानै थाब्ला जों गोरोन्थिया मावखायो। जों जोनोम जाजेननायनिफ्रायनो फोरबोनि बेरेखायै जोङो गोबांथार जोंनि गोसोमानिफोरजों जोंनि देहामानिफोरजों जोंनि साननाय मानिफोरजों दाय फाब आरो गोरोन्थिफोरखौ मावबोबाय। अब्लाबो फोरबोआ जोंखौ अननायखाय दिनैहाय बेबायदि गावनि सासेल' बिसा हौवाखौहाय कालभारिनि क्रुसाव आलाय जाहोनायनि गेजेरजों गावनि अननायखौ दिन्थिबाय जोंखौ निमाहा खालामबाय जोंनि पापफोरनिफ्राय बियो सुस्रांबाय। अब्ला जों बेबायदि इसोरनिफ्राय गेदेरथार अननायखौ मोननायखाय इसोरा जोंखौ फोरबोआ जोंखौ बाइबेलनि गेजेरजों जोंखौ मा फोरमायदों दा होनोब्ला जोंनो अननायखौ लाखिनांगोन अनखांनायजों थानांगोन जों दद्र जानो नांगोन जों गुरै जानो नांगोन आरो मा जोङो नांलायनायफोरखौ गारनानैहाय मा खालामनांगोन जोङो सैज्लायनांगोन गावजों गाव अनलायनानै थानो हानांगोन। अब्लासो नोंथांनि जिबनाव गोजोननायखौ मोनगोन
संसाराव जों थांनानै थानायावहाय इसोरा जोंखौ अनगोन। जोंनि गोरोन्थिफोरखौ जों आसि थुनानै दिन्थिलायलाय थायालासिनो जों बेखौ निमाहा होनाय, जों बेखौ अननाय, जों बोजबना लानायजों जों खौसेयै जों संसाराव जुदि थांनानै थायोब्ला इसोरनि साननाय बायदि जों मावफुङोब्ला जोंनि जिउआव आरो बिनिख्रुइ देरसिन जेबो थानाय नङा। बेनिखायनो अनलायग्रा लोगोफोर, दिनै जों बेखौनो सोलोंनो, जोंनि जिबनाव दिनैहाय अननायखौ जों लाबोनि, जों दद्र जानायखौ जों लाबोनि, सैनो हानायखौ जों लाबोनि, जों निमाहा होलायनायखौ जोंनि जिबनाव जोंनि गोसोआव जों दानिफ्रायनो लानि, जों दानिफ्रायनो बिथांमोनखौ अननो सोलोङि, दानिफ्रायनो बिथांमोनखौ जोङो अनखांनो जों सोलोङि, दानिफ्रायनो जों बिथांमोनखौ मोजां बोसोन होनो जों सोलोङि, दानिफ्रायनो जों निमाहा होनो जोङो सोलोङि। अब्लासो नोंथांनि जिबनाव, नोंथांनि न'खराव इसोरनि हामजानाय बायदि जायोब्ला नोंनि बिनायखौ इसोरा दिनै खोनासंगोन। अनलायग्रा लोगोफोर, जों दिनैहाय आरजनि खावलायनाय जों गोबांथार मोनदों। लोगोसे जायफोर बिथांमोना बेवहाय गोबांथार सैनांनायफोरजों, गोबांथार बेमारफोरजों, गोबांथार गोसोनि दुखु जारलाफोरजों साग्लोबजानाय दं, बिथांमोननि थाखायबो जों लोगोसे आरज खालामगोन। अब्ला जोङो फैदो। गिबिसिनथारावनो आं फरायनो लाबाय। बेयाव बेबायदि लिरदों, गिबिसिनथारावनो आफा इसोरखौनो बाख्नाय हरग्रोबाय। आंनि मुङा मुस्रि नगेन बरगयारि, गामि नम्बर 2 बल्दी, पस्ट अफिस, नेहरू बाजार, डिस्ट्रिक्ट चिरां। दा आंनि खावलायनाया बेनोदि नोंथांखौ आंनि न'खरनि 4 फिसाफोरनि थाखाय गुरैयै इसोरनियाव बिनानै होनो खावलायहरनाय जाबाय। सेथियाव स्मिता बरगयारि, नैथियाव मिलिना, थामथियाव जेनिता, ब्रैथियाव सुजान। बे सुजान बिथाङा दा बिजनि जिजास मेरियाव फरायगासिनो दं होनना बुंदों, क्लास 9आव। बेनिखायनो जेन' बिसोरो गुरै जायो आरो इसोरखौ मानिग्रा जायो, बेनो आंनि नोंथांनिसिम गुरैयै खावलायहरनाय थाबाय। एसेनोसै, गोजोन्थों। नोंथांखौ बे समाव इसोरनि मुङाव हामबाय होनदों। बेबायदि इसोरनियाव आरज खावलायनायनि थाखाय आरो इसोरनियाव गावखौ गथायनायनि थाखाय नों दिनैहाय इसोरखौ फोथायोखायसो, नोंनि जिबनाव माबा मोनसे इसोरनिफ्राय मोनदांनायखाय नों दिनैहाय इसोरनियाव सोनारदों। बेनि थाखाय नोंथांखौ आं हामबाय आरो हामबाय होनदों। इसोरा नोंथांजों, नोंथांनि न'खरनि साफ्रोमजोंबो लोगोसे थागोन। बिनि उनाव नैथियाव दङ जोंहा नाजिमा नार्जारि, बिनानावा लिरदों, ओइ दादा, आंनि थाखाय प्रार्थना खालामना हो अननानै। आं दा देहायाव गगा मोननायजों लोमजागासिनो, देहाया बिराद लोरबां जादों। अननानै आरज खालाम प्लिज दादा। अके, आरज खालामगोन। जिमा नार्जारि बिनानाव, नों जेबो सिन्था खालामनाङा, इसोरा नोंजों लोगोसे थागोन। नोंनि गोसोनि गाबनायखौ, दिनैहाय नों इसोरनियाव सोंनायखौ इसोरा दिनै खोनासंदों। इसोरा थारैनो नोंनि बे गासै बेरामफोरखौहाय सोखागोन। इसोरनियाव नोङो भरसा खालाम, आसा खालाम आरो फोथायनायजों नों इसोरनियाव नांथाबनानै थाबाय था। बिनि उनाव जोंहा बेयाव मोनबावदों आरो सासेबाव, हाय दादा, अननानै आंनि न'खरनि थाखाय आरज खालाम। मानोना आंनि न'खरा बालाबारियाव लुजानाय गंसे न'खर बायदि, बेनिखायनो आरज खालामदो। आंनि मुङा इफ्राइम दैमारि, डिस्ट्रिक्ट उदालगुरि, भिलेज शेखर होनना बुंदों। फंबाय इफ्राइम दैमारि, नों जेबो सिन्था खालामनाङा। नोंनि न'खरखौ आं दिनैहाय मोनदांदों, आं नुहुरदों। नों बालाबारियाव लुजानाय न'खरब्लाबो दिनैहाय फोरबोआ नोंजोंहाय गोबांथार गोब्राबथार। बे बालाबारियाव जेरैहाय उटफोरा जेरैहाय गोबाव सम दै मोनलोङाब्लाबो बिसोरो हान्थिनानै थांनो हायोना, बेबायदिनो नोंनि न'खराबो दिनैहाय बालाबारियाव लुजानाय न'खरब्लाबो इसोरा नोंजों लोगोसे थानायखाय बेनि साया जानानै इसोरा नोंनि न'खरखौ दैदेनगोन। नों इसोरनियाव फोथायनानै था, नांथाबनानै थाबाय था। इसोरा थारैनो नोंजों लोगोसे, नोंथांनि न'खरजों लोगोसे आरो नोंनि गासै खामानिफोराव नोंजों लोगोसे थाफागोन। बिनि उनाव जों आरोबाव मोनबावदों, गोजोननाय मोनबाय, आं आरजनि थाखाय खावलायबाय। आंनि सुगार आरो मेगननि बेरामनि थाखाय नोंथांनिसिम खावलायहरबाय आं। प्लिज प्रे फर मी एन्ड आवर फेमिलि फ्रम बिन'द दैमारि, टंला डिस्ट्रिक्ट उदालगुरि। टंलानिफ्राय जोंहा सासे आरजनि खावलायदों, बिन'द दैमारि। बिथाङा गावनि देहायाव जि सुगार बेराम जानाय दं, बेनि थाखाय आरज खावलायदों आरो मेगननि बेराम दं होननानै बुंदों। बिथाङा बे मेगननि बेरामनि थाखाय बियो दिनैहाय आरज खावलायदों। जों दा जोबनायाव लोगोसे आरज खालामगोन आरो लोगोसे बिथाङानो होनबावदोंमोन, गावनि न'खरनि थाखाय आरज खालामनो थाखाय जोंखौ हांख्रायो। बेनिखायनो जा लोगोसे जों इसोरनाव आरज खालामगोन दे। मानोना जों लोगोसे इसोरनाव खालामनाय आरजखौ इसोरा खोनासङो आरो बियो गावनि फिननायखौ, गावनि महिमाखौ जोंनि आरजनि गेजेरजों, जोंनि बिनायफोरनि गेजेरजों बियो दिनैहाय नुजाहोयो। बिनिफ्राय नैबेयाव जों आरजनि खावलायनाय आरो मोनबावदों, हेलौ ब्रादार, आरज खावलायनाय। आङो डिस्ट्रिक्ट चिरांनि, भिलेज नम्बर 2 सालबारि, बेंटल, पस्ट अफिसा। एबा मिथिसार नार्जारि, एज 19 इयार्स होनना बुंदों।
थाखो 10आव बियो फरायो। आंनि थाखाय आरज बिदो दादा प्लिज, आङो दिनै गोबां गाज्रि साननायफोर मोदोमनि लुबैनायाव गोदोसोनानै दं दादा, प्लिज प्रेयार खालामनानै हो। आङो फोथायो फोरबोआ थाफागोन होननानै। एसेनोसै ब्रादार, आननब्लाबो खावलायबाय। आनन नङा, इसोरनियाव जों थायोब्ला जों न'खरसेनि जों मुंफोरखौ मिथिलाया जानो हागौ, नाथाय इसोरा जोंखौ गासैखौबो नुयो, मिथियो आरो जोंनि साननायफोरखौ बियो हमदांनो हाग्राखाय दिनै नों दि इसोरनियाव फोथायनायनि गेजेरजों गावनि जिबनखौ नों इसोरनो गथायदों, नों गावखौनो सारेन्डार खालामदों, बेनि थाखाय इसोरा नोंखौहाय गेदेर बोर होगोन। बेनिखायनो फंबाय सिन्था खालामनो नाङा, आरजआव जोङो दा लोगोसे आरज खालामगोन दे। बेनि उनाव सासे जोंहा जोबथि आरजनि खावलायनाय दं सासे बिनानावनि। बिनानावा लिरदों, ब्रादार प्लिज प्रे फर माय लाइफ एन्ड अल्स' फर माय फेमिलि मेम्बार्स, आइ एम फ्रम क'क्राझार। आरो बिनानावा फैगोन बे जुलाइ दाननि 5 खालारावहाय सिटेट एग्जाम होगोन होनना बुंदों। बेनि थाखाय बियो आरजआव जोंखौहाय लाफानो थिनदों। बिनानावनि मुङानो जाहैबाय, बेयाव लिरदों, आंनि मुङा मेरिना बसुमतारी। बिनानावा जेबो सिन्था दा खालाम, इसोरा नोंजों लोगोसे थागोन। नोंनि फरायनायनि सिगां नोङो इसोरखौ खमसे खम 2 मिनिट नों इसोरखौहाय गोसोखां, इसोरनाव नों आरज खालाम आरो नोंनि फरायनायनि गासैखौबो नों इसोरनो गथायनानै हो। नोंनि गोसोखौ, नोंनि गासै साननायखौ, नोंनि गासै देहाखौ इसोरा नोंजों लोगोसे थागोन आरो नोंनि फरायनायाव हेफाजाब खालामगोन। अब्ला जों फैदो बे समावहाय जों गोबांथार आरजनि खावलायनायफोर मोनबाय आरो लोगोसे जायफोर बिथांमोना नायगासिनो दं बिथांमोननि जिबननि थाखायबो जों गावजों गाव जोंनि बिस'ज्लायनि, मानोना इसोरा जोंखौहाय गावनियाव गोसोखांजानो लुबैयोना, जों बेनिखायनो इसोरखौ दिनैहाय गोसोखांनि, बिसोरनि अननायाव जों थानि। इसोरा जों साफ्रोमखौबो लोगोसे थाफागोन, बेनिखायनो जों बे समाव आरज खालामो। जोंनि गोजौसिनाव थानाय सोरगिनि गोथां आरो गोथार अनखौ इसोर आफानो बहुदान समाव हामबायनो, नोंनि गेदेरथा अननाय आरो दयाखौ मोननायखाय बे मोजां समखौ जोंनो होनायनि थाखाय नोंखौ हामबाय आरो हामबायनो फोरबाफा। आरो जायफोरा दानो बे समाव मोजां समाव दिनैहाय गोबां देहानि सैनांनायफोरजों दिनैहाय गोग्लैसोनानै दं, दिनैहाय नोंनिसिम आरज खावलायदों फोरबाव, नोंनियाव फोथायनानै गाव गावखौ गथायदों, बिथांमोननि जिबनखौ नोंफ्राय नाजावबाय, बेनि थाखाय हामबायनो फोरबाफा। जायफोर बिथांमोना दिनै गाव गावनि देहानि थाखाय दिनै सैनांनायफोरजोंहाय नोंनियाव गथायदों, जोंनियाव फैदों फोरबाफा, बिथांमोननि बे सैनांनाय बेरामफोरखौ नोंनि गोथार जिउनि गेजेरजों बेखौ सोखादो, नोंनि गोथार पबित्र आत्मानि गेजेरजों बेखौ सुफुंनानै फोरबाफा बिसोरनि देहायाव मोजां देहा फोरबाफा सोखाजानायखौ होदो। हालेलुया। गोथां आरो गोथार अनखौ इसोर आफा नों बे गोथार सम आरो हामबाय होनबावदों, नोंनि गिदिरथा अननाया जोंजों लोगोसे थानायखाय फोरबाफा बे गिलु बालु बोथोर समफोरावबो जोंखौ लोगोसे आरो जायफोरानोखि दिनैहाय गावबा गावनि न'खरनि थाखाय दिनैहाय गथायदों फोरबाफा, जायफोर बिथांमोना दिनैहाय गाव गावनि न'खरनि गाव गावनि फिसाफोरनि थाखाय दिनैहाय गथायदों, बिथांमोननि न'खरखौ नोंनिफ्राय दैदेनदो, बेंनानै लादो। जोंनि गोजौसिनाव थानाय सोरगिनि गोथां आरो गोथार अनखौ इसोर आफा नों आफाखौ दानो बे समाव हामबाय होनदों, नोंनि गिदिरथा अननायखौ मोननायखाय बे मोजां समखौ जोंनो होबाय। नोंनि बे गुसुं राव जों सोलोंलायनो हाबाय, जोंनि जिबनाव अननायखौ, जोंनि जिबनाव अनखांनायखौ, जोंनि जिबनाव सैसोनायखौ आरो जोंनि जिबनाव निमाहा होलायनाय बेखौ जोंनो फोरोंबाय, बेनि थाखाय हामबाय आरो हामबाय नों फोरबाफा। दानि समाव गथायदों बे मोजां समाव जायफोर बिथांमोना दिनैहाय गोबांथार देहानि सैनांनायनि थाखाय नोंनि आथिं गुदियाव फैदों, हामबाय होनदों फोरबाफा। बिथांमोननि गोसोनि गाबनायखौ नोंनिफ्राय खोनासंनायनि थाखाय, बिथांमोननि गोसोनि साननायखौ नोंनिफ्राय सुफुंनायनि थाखाय हामबाय आरो हामबाय नों फोरबाफा। दानि समाव गथायबावदों आरो जायफोर न'खरफोरनि थाखाय दिनैहाय गाव गावनि गार्जेना फोरबाफा गथायदों, बिथांमोननि न'खरखौ नोंनिफ्राय नोंनि गोथार जिउनि गेजेरजों बेंनानै लादो आरो बिथांमोननि जि गथ' गथायनि फरायनाय गासै बिबानखौ दिनैहाय नोंनि आथिं गुदियाव गथायदों फोरबाफा। बिसोरनो बिमा बिफा जानानै मोजां साननो हानाय मेलेम गियान आरो बुद्धिखौ होदो फोरबाफा। आरो जायफोर बिसाफोरनि थाखाय गोथां, बे बिसाफोराबो फोरबाफा नोंखौ गिग्रा मानिग्रा जानानै सोलिलांनो हानाय, बिथांमोननि गोसोजों, बिथांमोननि जिबनजों, बिथांमोननि फरायनायजों, बिथांमोननि देरनायजों नोंनिफ्राय लोगोसे थाफ्लायबाय थागोन, हामबाय आरो हामबायनो बिथांमोननि गोसोनि साननायफोराव, बिथांमोननि न'खरफोराव गोजोननाय सान्थि आरो रंजानायखौ जेब्लायबो होदो, बेबायदि आसा नोंनिफ्राय फोथायदों, जों आसा खालामदों, नोंनिफ्राय जों गथायदों।
फैदों फोरबाफा नोंनिफ्राय नाजावदो जोंनि आर'जखौ नोंनिफ्राय खोनासंनायनि थाखाय हामबाय फोरबाफा आरो जायफोर बिथांमोना दिनैहाय बे भिडिअखौ नायदों बिथांमोना जायफोरनाखि फरायसा फोरबाफा बिथांमोननि फरायनाय जिबनाव थानानै नोंनिफ्राय नोंनि गेदेरथार अननाय आरो आशीर्बादखौ होफ्लायदो बिसोरनि साननाय थांखि गासैखौबो नोंनि आथिं गुदियावनो गथायदों नोंनिफ्राय नोंनि इच्छा बायदि बिसोरखौ दैदेनगोन बिथांमोननि गोसोआव थागोन फोरबाफा बिथांमोननि जिउआव थागोन बिथांमोननि फरायनायाव थागोन बिथांमोननि न'खरफोराव थागोन बिथांमोननि गासै आखल आखु दानायाव नोंनिफ्राय नोंनि जोबनो आशीर्बाद आरो अननायनि गेजेरजों बेखौ बेंनानै लादो बिसोरनो मोजां गोसो मोजां गियान मोजां गुरै अनजाग्रा जानानै सोलिलांनो हानाय मोजां नोंनि सोद्रोमा नोंनि सायख'होनो हानाय नोंनि एग्जाम्पोल जानो हानाय मोजां फरायसाफोर मोजां बिसाफोर बिसोरखौ खालामगोन बेबायदि आसा आरो भरसा खालामदों फोरबाफा दानसेयाव गथायदों जायफोर बिथांमोना बे भिडिअखौ नायगासिनो बिथांमोननि जिबन बिथांमोननि न'खरनि सैनांनाय गाबनांनाय दुखु जारला खैफोद गासैखौबो नोंथांनाव गथायदों धोन सम्पतिफोरखौ नोंथांनाव गथायदों नोंनि गोथार आखाइजों बिसोरखौ बेंनानै लादो बिथांमोननि जिबनाव बिथांमोननि न'खराव बिथांमोननि गासै हाबाफोराव थानानै हेफाजाब खालामदो दैदेनफ्लायदो फोरबाफा दानसेयाव हामबायनो जोंनि आर'ज खोनासंनायनि थाखाय दानसेयाव गथायबाय जों साफ्रोमनि गोसो मोदोम आरो बाखि सम्मानिखौ नोंथांनाव गथायनानै गुसुं आर'ज सासे बासायग्रा खृष्ट जिसुनि आमेन गोजोन्थोंसै अब्ला बे समावहाय थारैनो नोंथांमोना बे आंनि हाबाफारिखौ मोजां मोनोब्ला अननानै लाइक कमेन्ट खालामनो दाबाव मानोना नोंथांमोननि मोनसे लाइक आरो कमेन्टनि गेजेरजोंनो आंनि गोसोआव गोबांथार रंजानायजों लोगोसे थुलुंगा मोनो आरो बेबायदिनो गोदान भिडिअफोरखौ खालामनो थाखाय आङो गोसोआवहाय थुलुंगा मोनगोन बेखौ आं मिजिंथिदों आरो लोगोसे नोंथांमोनखौ खावलायहरनाय थाबाय सोरबाफोर बेबायदिनो नोंथांमोना इसोरनि मुङावहाय माबा मोनसे बुंनो गोसोब्ला खन्थाइफोर लिरनानैबो हरनो हागोन आरो मेथाइफोर रोजाबनानै हरनो हागोन आरो नोंथांमोननि जिबननि टेस्टिमनिफोरबो हरनो हागोन आं नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलावहाय पाब्लिश खालामनानै होगोन नोंथांमोनखौ मिजिंथिदों बेनि थाखाय नोंथांमोना बे स्क्रिनाव होनाय आंनि WhatsApp नाम्बारावहाय WhatsApp खालामनानै हरनो हागोन आरो नोंथांमोना सोरबाबो जुदि आर'जनि खावलायनाय थायोब्ला अननानै कमेन्ट्सआव गावनि आर'जनि खावलायनायखौ दाहो WhatsAppआव थोंजोङै हरनो थाखाय आं नोंथांमोनखौ खावलायबाय इसोरा जों साफ्रोमजोंबो दानिफ्राय जोबथारजासे थाथोंसै दिनैनि हाबाफारिखौ बेखिनियाव दोनथ'बाय गोजोन्थोंसै